खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम। आं दिनै बर' हारिनि सानै लिडारनि सान्थौनि गोसो गोरबोआव गाबखांनाय बर' हारिया गावसिनि गोरोन्थिनि भुलखौ बुङैखौसो आरो माखासे मावनो गोनां खामानिखौ बुङैखौसो दुखु मोनोमोन। बे सानै लिडारनि मुङा सोर सोर आं बुंलांनोसै। गिबियावनो आंनि बुंनाय आरो आंनि माखासे जाय मानसिफ्रा आंनि आबौ आबैमोन आरो जाय बिथांमोनजों जाय सारमोनजों लोगोआव बै समाव दावहायाव ओंखाम जाफाग्रा साहा लोंफाग्रा जेब्ला समाजनि खामानि मावनायाव एखे लोगो साइकेल गाखोग्रा दिनै बिसोरनि खुगानिफ्राय जों मोनथिनो मोननाय बे जाय दैदेनगिरिफ्रा लोगोआव थाफानो मोनदों आरो बिसोरजों लोगोसे खस्थ' खालामफानो मोनदों बिसोरो दिनैसिमबो गुफुराव दं आरो बिथांमोना दिनैसिमबो बिखा गावनानै दं बर' हारिनि गेजेराव। दा बेखौनो जोंनि सिगाङाव फोरमायनाय आरो जोंनि सासे गेदेर दैदेनगिरिनि मुङा जाहैबाय रन्जन सार। रन्जन सारा जेब्ला हाजोआव हारिनि माखासे उदांस्रिनि थाखाय नारा नाथा थेर फाथिनायाव बे गावनि जानाय लोंनायखौ जेब्ला हाजोआव माइरं बायो गावनि जानायनि थाखाय बे समाव माखासे केदारफोरजों समान समान माइरंफोरखौ आरो थफ्लाफोरखौ समान समान होआबा गोसोआव गाबखांनाय आरो दुखु मोनोमोन। सासे लिडारनो मानो खम होयो? बयबो समान जानांगोन, बयबो समान जायो, बयबो एखे माबाखौनो मावदों। गासैखौबो लानानैसो हारिखौ लानानैसो गासैबो केदारखौ लानानै सासे दैदेनगिरि सोरबा दैदेनगिरि गैयामोनब्ला सासे दैदेनगिरिबो जायामोन होननानै गाबखांनाय मोनोमोन। दा बिसोरो माबायदि खामानि मावनायाव गोसोआव दुखु मोनोमोन आं बुंलांनोसै। जेब्ला उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला रायजो राजानि गोसोआव माखासे सोंनो आरो माखासे गावसिनि खामानियाव भुल जानानै थालांनायफोरखौ बुङैखौसो सोङैखौसो गोसोआव गाज्रि मोनोमोन आरो दुखु मोनोमोन। आरो हारियाव जुदि माबाफोर सोंनो आरो माखासे लिडारफोरनि गोरोन्थिखौ बुङालासिनो थानायासो हारिनि खैफोद जायो होननानै फोथायोमोन बा बुङोमोन होननानै फोरमायदों माखासे दैदेनगिरिफ्रा। सोरबा दैदेनगिरिया रायजो राजानिफ्राय देरसिन जानो हाया। रायजो राजाया हारिनि खामानि मावनो थाखाय माखासे खामानिखौ मावलांनो थाखायसो सासे लिडारखौ फाथिनाय जायो। रायजो राजा गैयाबा सासे लिडारबो जानो हाया। आरो लिडारनि बुंनाया गासिबो खोथाया जुदि जाजोबोब्ला रायजो राजाया बेखौ सासे दैदेनगिरि दोननो गोनां गैयामोन होननानै बुङोमोन। दा रायजोआनो बयनिफ्राय देरसिन आरो रायजोनि साननायानो जाफुंनांगौ होननानैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायोमोन एबा रायजो राजाखौ अरायसम बे बुङोमोन। माखासे बुंनो गोनां खोथाफोरखौ मोगा मोगि बुं आरो बयनिबो सिगाङाव बुं, अब्लासो खामानि मावलांनायाव माखासे गियानखौ सोदांना होनाय जायो आरो माखासे गियानखौ फोरोंनाय जायो। सोरजोंबा फंफा फंनै रायजानाय, सोरजोंबा माखासे लामा दिन्थिनाय, सोरबाफोर सोंखारिनायानो मावनो गोनां खामानियाव एक्सपिरियेन्स जायो होननानै फोथायनानै लायोमोन। बेखौ बियो अरायसम बजबोमोन। सोरनिबा बखिनाय सोरनिबा बुंनायखौ बियो देरसिन सोलोंथाइ होननानैसो बियो साननानै लायोमोन गोसोआव होननानै जाय बिथांमोनजों थाग्रा आरो जायनि उपेन्द्र ब्रह्मजों खस्थ' खालामफाग्रा आरो जायफोर बिथांमोनहा दाब दाब जायगानि सासे दैदेनगिरि जानानै बिथांनि साखाथि फाखाथि आगदा आगखि दैदेनगिरिफ्रा बेजों बे गियानखौ मोनफादों होननानै सानजानि दैदेनगिरिफ्रा बेखौ आंनिसिम साफा सानै लिडारा खिथादों आरो आङो आबौ आबैमोननि दिननिफ्राय आङो खोनादों। दा बे दैदेनगिरिनि माखासे बुंलांनाय खोथाफोरखौ जुदि बुङोब्ला आरो फोरमायोब्ला दिनै सोरबा बादि लिडारा नंखाय नङा
दिनै जोंनि सोलिबाय थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबा दैदेनगिरिखौ माखासे बुङोब्ला दिनै गाज्रि मोनो आरो बिदि बुंनायनिफ्राय जानगाराव था होननाय बे सोदोबा जोंनि गेजेराव जादों। नाथाय उपेन ब्रह्मनि बुंनाया सोरबा रायजो राजाया रायनाय सोंखारिनाया मावनो गोनां खामानिनि माखासे सोलोंथाइसो होननानै दैदेनगिरि जेब्ला उपेन ब्रह्मआ सासे बर'नि बिफाया बेखौ बजबनानै लानो हादोंब्ला अब्ला दानि दैदेनगिरिफ्रा बे रावखौ मानो बजबनानै लानो हाया बेखौसो आंनिफ्राय सोंलु। आरो सासे जोंनि बर' हारिनि गेजेराव बिर जोहोलाव जेब्ला हाग्रा बंग्रायाव थानाय समाव दिनै जेलाव खस्थ' भुगिनांनाय सहायनांनाय हारिनि थाखाय बे दैदेनगिरि जोंनि गोख्रों सासे जोहोलाव रन्जन दैमारि सारा जेब्ला गावनि जानायनि माइरं बानो थाङो अब्ला बे माइरंखौ बेगाव सोनानै रानोब्ला बे सारनो खम होयोब्ला बे गोसोआव गाज्रि मोननाय बा दुखु मोननायसो मोनोमोन। मानो होनब्ला जानाया गासिबो समान जागोन, गासिबो हारिनि थाखायनो दिनै खस्थ' खालायदों, अब्ला बाव लिडार केडारनि खोथा गैया, समान समान रान होननानै अबे बांसिन नैबे माइरंखौसो रन्जन सारा हाजोआव बायोमोन। अब्ला माबायदि बेसेबां गोसोआव बिसोरनि मेलेमजिबिफ्रा सान्थौ दंमोन। दा बेखौ साननानै नायोब्ला आरो माखासे खामानिफोरखौ मावनो गोनां खामानिफोरखौ बुङै सोङै आरो गावनि खाथियाव थानानै सावरायलायैखौसो बियो गोसोआव गाज्रि मोनोमोन होननानै आरो गाबखांनाय मोनोमोन होननानै बुङोमोन। माखासे खोथाफोरखौ गोसोआव लाखुमानानै थायोब्ला बेहाय मावनो गोनां खामानिया थालाङो आरो फासयलाङो होननानै बेखौ गनायनानै लायोमोन रन्जन सारा। अब्ला बर' हारिनि जायफोर दिनै दाब दाब आफादफ्राव बा गुबुन गुबुन आफादफ्राव बा रायजो जानाय माखासे गामि ओनसोलफ्राव जायफोर गामिखौ सालायलांगिरि आरो जायफोर बर'फोरनि माखासे मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि सायाव माखासे गोरोन्थि जायोब्ला बुङोब्ला मानो थाखाय माखासे बिसोरनि माबाफ्रा मावथिफ्रा गोसो गोरबोआव दुखु मोनो, बेखौसो जों बर' हारिनि गेजेराव दिनै सोंलु आंनिफ्राय सिखारदों। दिनै बर' हारिनि मावनो गोनां खामानिया बा बर'फोरनि माखासे थांनानै थानाय जोंनि खुंथाइखौ खुंलांनो हानाय जोंनाव पावारा मोनजोब्बाय नामा? मोनजोब्बायबा माखासे बुंनो गोनां खोथाफोरखौ दिनै जोंहा बुंनांगौ जेबो गैलामोन। नाथाय जों दिनै नुदों अराय सम अफिसियेल खामानियानो जा, जिखुनु जाया बेफार सेफारानो जा, जिखुनु जाया नोङो साख्रि बाख्रियावनो जा, जिखुनु जाया लन सनावनो जा, जिखुनु जाया नों अबा जोंनि हा हुआव न'खर खानानै थानायानो जा, जोंखौ अराय सम मेन्टेलि टर्चार आरो सुबिदा होआखै। बेनि थाखाय जों दिनै रोखा रोखा नुदों। नाथाय जोंनि माखासे गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो सोंखारिलायनाय, सोरखौबा बुंबा सोरखौबा गाज्रि मोनलायनाय बे जोंनि गेजेराव बांसिन सोमजिदों। दा सोरखौबा सोर बुंनायाव मानि थाखाय बुंदों आरो बुंजाग्रा बुंग्रा सानैनि सायावबो बिजिरलायनांगोन। बेखौ सोरबा सासेनि सायाव बुंबाय थाबा जानाय नङा। दा गासिबो खामानिखौ मावनो थाखाय बर' हारिया मा गोसोआव हास्थायदों, बर' हारिया माबायदि खामानिफोरखौ मावजालांनो लुबैदों, दैदेनगिरिया अराय सम रायजोनि मतामत लानांगोन आरो रायजोनि मतामत लायालासिनो जुदि गावनि पार्टिया गावनि पार्टिनि सोद्रोमाफोराल' जुदि साननाय हनाय सावरायलायनाय लायोब्ला बेयाव खामानि मावलांनायाव गोरोन्थि जालाङो होननानै जोंबो मोनथियो आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ फोरमायलांदों। बै समनि लिडारफ्रा जाय गावनि गासिबो माने दलनि मानसियाल' जुदि सावरायोबा डिसिसन लायोबा बेहाय मोजां जाफुङा होननानै बयबो बेखौ उन्दै गेदेर बयबो मोनथियो। रायजोखौ लानानैसो गासिबो लिडार, रायजोखौ लानानैसो गासिबखौबो दिनै मावनो हानाय लामाखौ नुयो। बिनि थाखायनो अराय सम बै समनि लिडारफोरनि सान्थौखौ लानानै दानि लिडारफ्रा गासिबो गोसो गोरबोआव खामानिखौ मावलांगोन होननानै
आङो मिजिंथियो। दा आङो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आङो निमाहा बियो। गले गले जोङो सानफ्रामबो सोरबा लिडारखौ माखासे बुङोबा आरो लिडाराबो सहायनांगोन। आङो हारिनि थाखाय आङो बिबानखौ लादोंब्ला आंनाबो गोरोन्थि जादों नामा आरो रायजो राजाया बुंनाय सोरबा बुंनाया बेफोरखौ लानानै आङो बांसिनै आङो खामानिखौ मावनानै साफा देखायलांनांगोन। नाथाय जों दिनै थेर फाथिलायनायसो बर' समाजाव जों बांसिनै नुयो। सोरबा बुंनायखौ लानानै सोरखौबा सोमखारिनाय, सोरखौबा बुंनायनि थाखाय सोरखौबा माबा मोनसे खुद्रिनाय, बिनिफ्राय अरायसम जानगार थानाया जोंनि हारिनि थाखाय साबसिन। जों खौसे जानानै आरो जाय दैदेनगिरिया सोरनिबा बखिनायखौ हजम खालायनो हानांगोन आरो दैदेनगिरिया अरायसम रायजो राजाजों गुबुन हारिजों जिखुनु जाया नोङो खामानि मावनो थाङोबा खस्थ' नोङो लानो गोनां जायो। मालाबा नों अखा सिजानानैबाबो थांनांगोन, मालाबा नों हाब्रु बारियाव थाबायनानैबाबो थांनांगोन, मालाबा नों अबेबा अफिसाव थाङोबा नोङो रायजाहरगोनबो सोरबा अफिसारजों, सोरबा नों मालाबा हारिनि गेजेराव माखासे फिसा भुल मावबा नों बखिजानांगोनबो। दा बेफोरखौ जुदि नोङो गासैखौबो जुदि सहायनो हायोबासो दैदेनगिरि बिबानखौ लानाया मोजां। आरो जाय बिबानखौ लानानै जुदि बुंनायफोरखौ आरो खस्थ'खौ सहायनो हायाब्ला बेयाव दैदेनगिरिखौ लानानैबो खामानि मावलांनाया जाफुंसारनाय नङा। बिनि थाखाय आं खावलायो, आंनि बुंनायावथ' गोरोन्थिया हाबखादों, बे हाबनायनि बेलायाव आङो निमाहा बियो आरो अरायसम आंनि बे चेनेलाव जायफ्रा गोरों गोराया नायो नाया बे उननि खोथा, नाथाय बर' समाजनि गेजेराव जायफ्रा मोजां मोनदों, जोंनि गिबि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि बिफा सानैनि सान्थौखौसो आं एसे गुवारै बुंना होदों। दा जोंनि दैदेनगिरि, जोंनि बर'नि बिफाफ्रा दिनै बिसोरनि सान्थौआ माबायदिमोन बेखौसो आङो सुंद'यैबाबो, सोरबा लिडारा जि बुंलांनाय खोथा आरो जाय लिडारफ्रा बेजों बर'नि बिफाजों बै समाव खस्थ' खालायफानायनि गोसो गोरबोनिफ्राय बे खोथाया दिनै बेरखांदों आरो जों आबौ आबैमोननि दिननिफ्राय जों खोनाबोखानाय खोथा। बे खोथाखौ जों दिनै बयबो जोंनि बर'नि बिफा सानैया जुदि जेरै सानदों बिदि सानोब्ला बर' हारिया अरायसम खौसेयाव फैगोन होननानै आं सानो आरो खौसेखौ जानांगोन। बर' हारिया न'खर खानानै थानाय बा न'खर खुंथायखौ दिनै गसंनानै थानो थाखाय जोंहा दिनै दिदोम दिनै पावारखौ मोनाखै। बे पावार मोनैनि सायाव सोरबाफोर जुदि दलं गदना जोङो दिदोमै न'खरखौ खानानै थानो हाबाय होननानै बे साननाया बे मालाबाबो जानाय नङा। बे खैफोदनि सान्थौसो जागोन। मानो होनोब्ला दिनै बर' हारिखौ 1 घन्टाबो नाङा फोजोबनो थाखाय। दिनै बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ दिनै दालि ओंख्रि जाहोनो थाखाय सम नाङा, माखासे राव फान्दायनानै गासैखौबो ज' सोना दोननो थाखाय। अब्ला बर'फोरनि माखासे दैदेनगिरिफ्रा जुदि दिनै माखासे गोरोन्थि जायैखौबो जादों होनना जुदि सोना दोनोब्ला बर' हारिनि लिडारफ्रा आरो बर'फ्रा बेसेबां जनजाति बेसेबां संख्या दं, बे संख्याखौ नायोबा जोङो गावजों गाव खौसे जानायनि जोंहा जाथारनांगौनि जोंहा दिनै दङ। बिनि थाखायनो आङो गले गले खौसे जागोन होननानै आङो खावलायो आरो आंनि माखासे बे चेनेलाव जायफ्रा भिडिअनि सायाव बानायनायाव गाज्रि मोनदों बिथांमोना नायालासिनो था आरो जायफोर हारिनि गेजेराव जायफ्रा गोसोआव गाज्रि मोननाय दं बिथांमोनाथ' नायखागोन। दैदेनगिरिफ्रा दिनै सोरनिबा सापर्टगिरिफ्राथ' दिनै माखासे गाज्रि बुंखागोन, नाथाय सापर्टगिरिफ्रा माब्रै हारिखौसो सापर्ट खालामनांगौ। दैदेनगिरियाथ' मालाबा समाव मोजांबो मावगोन, गाज्रि मावगोन। मोजां मावदोंबाथ' जों मोजांखौ बुंनांगोन, गाज्रि मावोबाथ' जों माथोबो होखानांगोन। बिनि थाखायनो जायफोर दैदेनगिरिफोरजों खस्थ' खालायफाग्रा बिसोरबो बुजिनांगोन। बै समनि सान्थौफोरखौ सानलायनाया मोजां होननानै आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायहरो।